हेलौ लोगोफोर, नोंथांमोना नुनो मोनगोन ट्री हाउसआव मोनसे दै बाज्रुम दङ, वाटारफल। जों बेखौ नायनो थांगासिनो दङ। नोंथांमोनाबो नायनोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायदो, नोंथांमोनाबो नुनो मोनगोन। थांगासिनो दङ जोङो। आरो दा बे ट्री हाउस खाथियावनो मोनसे गोदान रिसर्ट खुलिबाय, बेनो जाबाय राइन' इक' रिसर्ट। बिनि खाथिथिं थांब्लानो बे जायगाखौ जों मोनहैयो। नोंथांमोना थांफेराखैबा नायहैनो हागोन। जोंबो थांफेराखैमोन, नाथाय जोंनो सासे मानसिया खोन्थादोंमोन बिदि बिदि दङ होननानै। बेखायनो जोंबो नुगोन साननानै जोंबो थांबाय नायनो, मोजां जागोन होननानै। आरो थांनानै जोंबो नुहैबाय माबायदिथो बे दै बाज्रुम। नोंथांमोना नुनो मोनगोन दा दसेनि उनावहा। नायलांबाय थागोन भिडिअखौ, नङाबा नुनाय नङा। माने जोंबो जोबोद मोजां जागोन सानदोंमोन आरो नैबेबायदि दै बाज्रुमखौ। बेबायदि दै बाज्रुम जोंबो नुगोन सानदोंमोन, होमब्लाबो नुबाय जेखौ नुनो गोनां बेबायदि सानदोंमोन। नाथाय बिदि जाहैयाखिसै, बे सावगारियाव होनाय बायदि जाहैयाखिसै। नोंथांमोना नायलांदो। बिथांमोना बे दै बाज्रुमनिफ्रायनो दै लायनानै लोङो, आरो बिथांमोना दैखौ लायनो थांगासिनो दङ। नैबे खनायाव सावगारि होनाय बायदि दै बाज्रुम जागोन सानदोंमोन, नाथाय बेबायदि नङा। बे ट्री हाउस बा राइन' इक' रिसर्ट खाथिनि जोंनि बड'लेण्डनि दै बाज्रुमा। होमब्लाबो जों नायना फैबाय, नैबे सावगारियाव नुनायानो बे दै बाज्रुमा। भिडिअ खालामनाय जायाखिसै, सावगारिखौनो होनाय जाबाय। नोंथांमोना नायलांगोन। बेनो जाहैबाय बड'लेण्डनि दै बाज्रुम, अर्थात ट्री हाउस एबा राइन' इक' रिसर्ट, बेनि खाथियाव। एसे थांब्लानो बेखौ नुनो मोनो। नोंथांमोनाबो नायहैनो हागोन गोसो दङब्ला। बे सावगारियानो लोगोफोर, भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। नोंथांमोनाबो आरो मोगथाङाव नायनो गोसोबा नायहैनो हागोन। बे जायगाया बारा गोजान नङा। गोजोन्थों लोगोफोर, बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय।